डिस्ट्रिक्ट यूनियननि सेक्रेटारि क'क्राझार आरो बेजों लोगोसेनो जोंनि सासे गोख्रों मावथि आरो जोंनि गेजेराव दङ श्रीमती रनश्री इस्लारि बिथांखौ लोगो मोनदों सावरायनायजों रनश्री इस्लारि जाबाय दा होनबा जोङो भरतपुर गामिनि इउपिपिएल दलनिफ्राय जोंनि गेजेराव जयनिं जागोन दिनैहाय निरेन्द्र बसुमतारी बिथाङा जाहैबाय बिसिडिसिनि मेम्बार निरेन्द्र बसुमतारी इउपिपिएल दलनि बिसिडिसि चेयारमेन आखाइ खबनानै हो रायजोफोर आरो बिनि उनाव फैगोन दिजेन बसुमतारी बिनि उनाव फैगोन महिमा बसुमतारी बिनि उनाव फैगोन रनु ब्रह्म बिथांमोना लाइन फैखादो थापाजला भुटपुर गामिनि निरेन्द्र बसुमतारी महिमा बसुमतारी रनु ब्रह्म दिजेन बसुमतारी गासिबो बिथांमोनहा साफा साफा फैजोबदो आङो नाम मख'नोसै दानिया फैगोन खारिखर गौतमबिल लेमन नार्जारी रहेला नार्जारी रतन बसुमतारी बेनि उनाव थाफ्लाजरा जियारजाना क्लाब सान्ताली सेल এতিয়া আপোনালোক আমাৰ মাজত আহিব থাপলাজৰা গাঁৱৰ জিয়াৰজানা ক্লাবৰ সান্তালি সেলৰ পৰা ইয়াত আছে সুজিত টুডু সুভাষ হেমব্ৰম আতিশ কিস্কুল জনসন হাজদা মাৰ্লেছ টুডু সিমন হেমব্ৰম ৰাজকুমাৰ হাজদা অশোক কৃষ্ণ মাৰ্ডে সুবল মুর্মু শিওন বাস্কে লক্ষ্মণ মুর্মু সন্তোষ মার্ডে মাসাই হাজদা সুনিরাম বুরাই ফিলিপ হেমব্রম दङ इउथ ग्रुपनिफ्राय थाफ्लाजरा भक्तपुरनिफ्राय मिथिंगा बसुमतारी महिलाल मुसाहारि विवेक बसुमतारी बिकायल ब्रह्म जोंसार मुसाहारि जरियान बर' अर्गेन बसुमतारी विजय बसुमतारी नादालु बसुमतारी फुंजा बसुमतारी उत्तम बसुमतारी दानि बिनिफ्राय सेक्रेटारिनिफ्राय दङ मामु बसुमतारी रनिमा नार्जारी 2 नं सेक्रेटारिनिफ्राय दङ हाजा बर' माइकेल बर' रमला बर' रनिमजा बर' बिबुंसार बर' पार्बत बर' बेनिफ्राय 2 नं थाफ्लाजरानिफ्राय दङ गान्दारा बर' सुभाष बर' बेनि उनाव दङ बिलेज नं थाफ्लाजरा बीरगंजनिफ्राय दङ बिष्णु मुर्मु गणेश मार्दे गणेश सोरेन सफल किस्कु ठाकुर मुर्मु राम सोरेन राजेन मार्दे रविलाल सेन रविलाल मार्दे लेवेन मार्दे मफला टुडु जन सोरेन मंगस बेसरा रश्मि हाजदा लक्ष्मी हेमब्रम शकुल सोरेन बुद्राय मुर्मु ज्योति भीमा मुर्मु सुनिमा मार्दे सायन मुर्मु हेलो दा दङ लासै लासै फैबाय थादो सोर सोर दङ फैबाय थादो आखाइ खबना हो रायजोफोर आखाइ खबना हो गैला इउपिपिएलनि मुसिबुर जाजोबसिगोन गैला जोबसिगोन
भिडिअ लाबोदो Video. Deh. আপোনালোকে আহক বহক সবে বহক होमब्ला जोबोद मोजां जाबाय नङा होमबा एबार खुनु खोथा गैला नङा होमबा जाथारबाय बेसाराफोर दा बुजिबाय नायनायदोंमोन गोदै ना गोबाब थांनाय नायबाय साखि नायबाय नंगौ बेसाराफोरा बिसोरबो थिगैनो दं किजान मोजां जामारगोनलाय सानदोंमोन दा गासिबो बुजिजोब्बाय खालायजासे जय होनांगौ BPF जिंदाबाद BPF जिंदाबाद BPF जिंदाबाद हाग्रामा महिलारि जिंदाबाद हाग्रामा महिलारि जिंदाबाद हाग्रामा महिलारि जिंदाबाद रबिराम नार्जारी जिंदाबाद रबिराम नार्जारी जिंदाबाद रबिराम नार्जारी जिंदाबाद थैंक यू मा होननो नागिरामोन माने जों फैनाया बेनो जाहैबाय माने जों UPPLआवनो दङमोन आरो जोंनि फैनाय खार'ना बेनो दा परिबर्तन होननानै जों फैनायाथ' बेनो जाहैबाय दा परिबर्तन होननानैथ' बुंदोंमोन दा परिबर्तनखौबो नुनो थाङाखिसै आरो जोङो गासिबो आइ आफायानो नुजोबो मबाइल फेसबुकफ्राव जेबो परिबर्तनानो फैयाखै सोलायनाय होनबाय मामा न'खर साख्रि होनो होनबाय बायदिसिना बुंबाय थगायबाय दा जों बिनि थाखायनो माने नैबे BPF दलाव हाबफैफिननाय खार'ना बेनो जाहैबाय मानो होननानै बुङोबा जोङो दिनै परिबर्तन जागौबा जोङो हाबदोंमोन UPPLआवनो दङमोन दा जोङो मानो फैफिननांदों बिनि खार'ना थाबाय जाबाय बिदिबा परिबर्तननि नामाव बिथांमोना जेबो मावनाय बा जेबो मावनाय देखायाखै नोंथांमोननि सिगाङाव गैया नुनो मोनाखै आरो जों नुवाखै बेखौ आइ आफा पाब्लिकफ्रानो फोरमायगोन आच्छा बिदिब्ला फैगोन समाव माबाया UPPL पार्टिया जेनगोन ना देरहागोन खाथां जेनगोन गैया जिर' ना 100% जिर' 2 नम्बर नङाबा बिदिबा BPF सरकारा फैफिनगोन जाहैबाय ना फैफिनगोन 100 थेंक इउ 2 नम्बर नङाबा जोंनि खाथां देरहागोन हले जों जेनगोन जाबाय बेनो नायबानो नुखाजोबो आरो दा जोङो बे BPF हान्जा गोजामखौनो जुदि बुरखांफिनाबा जोंनि बे BTCआ थेर बेथेर जाजोबगोन बेनिखायनो नांगौ जानायाव जोंहा बे गोजामखौनो गाज्रिबाबो मोजांबाबो बुरखांफिनथारनांगौ दा आंनि बुंनांगौ बाथ्राया बेनो आरो बोसोर दैदेननायनि गेजेराव बे हादान थिङै रावखौबो होखाराखैमोन ना दा बे हादान थिङै खथ' गाबस्रावनांदों दा बेनिखायनो मानसिफ्रा दुखु मोननानै जानो हागौ बे बारावहाय आरो होनाय नंला मानो होनब्ला हादानावबो होखारजाबाय आरो दानो बाल्य बिबाह ना बहायबो गाज्रि मोनजाबाय ना बैसो खम हाबा जानायफ्राबो जेलाव थांनांबाय ओंखायनो आरो नंगौना जेलाव थांनांबाय हादानावबो हाबाय आरो दा धोरोमावबो नांजाहोबाय ना बेनिखायनो जोंनि हाग्रामा सारि आमोलावहाय मालाबाबो धोरोमावबो नांजायाखैमोन
जाय जेखौ खुलुमो बेखौ खुलुमबाय था ना रावबो रावनिबो धोरोम सायाव नांजाखैमोन दा हादानावबो होखारबाय गाबस्राव होबाय आरो उन्दै बैसोआवहाय हाबा जानायखौ हमै हमै जेलाव हरबाय बहायबो गाज्रि मोनजाबाय आरो दानि माबाफ्रा न' लुनायफ्राबो नायनो चेयारमेन मेम्बारफोरनि आसल प्रिय लोगो सिमेन्ट होनब्ला लाखि ना दाम खमनि लाखि सिमेन्टजों लुना होयो दा बहायबो मोनजाबाय आरो थाङोब्ला चेयारमेनफ्राबो मोजां बेबहार खालामा मेम्बारफ्राबो मोजां बेबहार खालामा बेनिखायनो दा मानसिफ्रा बयबो बे बिपिएफखौनो हामलायफिनबाय दा बेनिखायनो दिनैनि बेयाव जेसेबांखि ज' जाफैनो हामबाय होनो बयखौबो आरो आंनि गोसो सिंनिफ्रायबो आङो बिपिएफनियावहायनो आङो मावखादोंमोन आंनि एनजिअ सेक्रेटारिमोन नालाय आङो फार्स्टआव लमेन नार्जारि आङो जोंनि चेयारमेना राजेन इस्लारिमोन आरो दा आङो मैया बेंटलाव थांदोंमोन दा आंनि फिसाजों रायज्लायदों खाम्फा बरग'रियाबो आङो फैनो होनना खबर हरदों दा माला फैयो मैया आं थांदोंमोन बेंटलावहाय दा जोंनि बे दानि एनजिअ दाखालि साख्रि मोननायाबो बेबोथ' बिपिएफनि आबलाव जाखानायखा ना 2000 सन 2 तारिख एप्रिलनिफ्राय जों बेखौ दाजेनदों ना मैया दाखालिनि माबा एपइन्टमेन्ट होनाया बेखौनो जों होदों होननानै बिसोरो नाम लाबायना खिन्थु खाम्फानि आमोलावनो डिपुटि चिफ आरो बे फरेस्ट मिनिस्टार आमोलावनो बियो बारायखानायखा दा बेनिखायनो आङो आगोलनिफ्रायनो बिपिएफआवहाय सापर्ट दंखायो खिन्थु नैबे दाखालिसो ना मानसिफ्रा परिबर्तन नांगौमोनखाय आंबो थांब्रबदोंमोन आं दा बेखौनो बुंनानै दोनथ'बाय बयखौबो बिसोर आस्थमा होथोंसै धन्यबाद बे परिबर्तन होननानै आगोल मानसिफ्रा होख्रावदोंमोन बे बिथांमोनखौ आङो जिरायनानै बुंहरदों नोंसोरो बिपरित जागोन परिबर्तना बिपरित लाबोगोन नोंसोरो होननानै बुंदों आं मानो होनबा आर्मियाव 16 बोसोर आङो साख्रि मावनानै फैदों एसामिस रेजिमेन्टआव एसामिसनि साल बाल गासिबो आं मिथिजोबगौ बिसोर माबायदि धरन आरो बे हेमन्त बिश्व शर्मा माने शर्मा जातियानो ओरैबायदि जघन्य जाति दा नै मैया दाख्लै आङो नुबावोबो बे मिडियायाव बे जोंनि बर'फोरखौ मावजिजोंसो रुजुदों मावजिजोंसो बुजिबाय दा बे नोंसोर रावबो मिथिया सोरबा नायना नाया बे निउसफोरखौ मावजिजों रुजुदों बर'खौ होमब्ला बे माखासे इउपिपिएल थानाय मानसिफ्रा बिसोर मावजि ना सोर बिसोर दा बिसोर हारसाफोर बिसोर लाजिया बिसोरो बर' जानानै अब्ला जोंनि बे समग्र जोंनि बिटिसि एरियायाव थानाय सावथाल बर' जेसेबां जातिफोर दं दिनैसिम सोरबा साख्रि मोनदों ने रावबो मोनाखै नंखायनो दा गोदान साख्रि लाबोदों गासिबो आसाम स्टेटनिफ्रायसो फैदों एसामिसफोरजों दा नंखायनो बिसोर अफिसावबो थांनो रोङा जेबो रोङा खिन्थु एसामिस भाषाखौबो मा बुंदों रायज्लायनो रोङा नोंसोरो सोरबा बुंगोन बे लिखित बिसोरनाव मोनसे कथित भाषा दं बे कथित लेंगुवेजखौ नोंसोर बुजिया मानो होनबा आङो बिसोरजों 16-17 बोसोर साख्रि मावबोनायखाय आं मिथिगौ एसामिसआ मा जाति बिसोरो नंखायनो जे नोंथांमोना थांनो नाङा इउपिपिएलआव बे प्रमदखौथ' बुनानैसो देरहागारनांगौ साला अमाखौ हारा जादागौ आरो फेरेंगाथ' 1 नाम्बार सैथान बियो आं नायबानो मोनथिखायो मानसिखौ आंनाव मोनसे बिबेक दङ आङो 17 बोसोर साख्रि मावबोनाय मानसिखौ नायबानो सिनायो आं मानसिया सोर माबायदि मानसि बियो बुजिबाय दा नंखायनो नोंथांमोना गासिबो ज' जा समग्र जोंनि बिटिसिनि सावथाल बर' बांगाल गासिबो ज' जानानै होखारनांगौ आरो बिनि साख्रिखौ जोंसो लानांगौ जबखौ बाखि आहा मोननांगौ जेबो गैया बे उन जोलैयाव जोंनि गथ' गथायफ्रा गासैबो मावजोबनांगौ बेल'नो आंनि बुंनांगौआ ओंखायनो आं बुंदों बे जोंनि बे एरियानि मानसिफ्रानो गासिबो नांगालाव फैनांगौ आरो नांगालाव देरहाबोनांगौ आंहा जेबो जानांगौ गैया बाहाय आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोनखौ दा जाय मानसिफ्रा बिथांमोना फैदों जोंनि इउपिपिएलआव बिसोरखौबो हामलायनाय थाबाय जोबोर मोजां आरो बे माखासे जायनाखि मानसिफ्रा बुजियाखै बे बिथांमोनाबो फैनांगौ मानो होनबा बे निउस लाबावनाय जोंनि आसामाव थानाय जोंनि बे बिटिसिआव थानाय मानसिखौ शर्माया मावजिजों रुजुदों लामायाव थाग्रा मावजिनो होमब्ला बे माखासे इउपिपिएलनि मानसिफ्रा सोर बिलाय बर'ना एसामिस नालाय आंनि बादिबा बिसोरखौ होखारनांगौसो सालाफोरखौ एसामिसआव रुजुनांगौ